खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाइगस्रि बसुमतारी फिन आरोबाव UPPL दोलोनि जयनिं हाबाफारि बाबुल बर'नि दैदेननायाव गुबुन गुबुन दोलोनि गोबां सोद्रोमाफ्रा UPPL दोलोआव जयेन जादों। BTC बेसायख'थिनि दुंहाव बारा जेरैथिंबो बारगासिनो दं। जों बयबो मिथिगौदि BTC बेसायख'थिया गेजेराव जानो थाखाय 1 दानानो गैलिया। लोगोसे बेखौ नोजोर होनानैनो सुबुंफोरनि दोलो सोलायनाय हाबाफारियाबो थाद'नाय गैयै सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि माखासे सुबुंफोरा UPPL दोलोनि मावनाय नियम आदर्शखौ मोजां मोननानै बिसायख'थि जायैनि सिगांनो जयनिं जानायखौ जों सानफ्रोमबो नुनो मोनगासिनो दं। 22 बोसोर BPF सरकार दैदेननायनि उनावबो माखासे बियाबाव जौगानायनि आंखाल जानानै दं। बेनिखायनो सानफ्रोमबो गोबां रायजो राजाफ्रा UPPL दोलोआव हाबगासिनो दं। थिग बेबादिनो खैराबारि बियाबनि जालुकबारियाव बाबुल बर'नि दैदेननायाव गुबुन गुबुन दोलोनि गासै 25निबो बांसिन सोद्रोमाफ्रा प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव जयेन जादों। खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाइगस्रि बसुमतारी फिन आरोबाव UPPL दोलोनि जयनिं हाबाफारि बाबुल बर'नि दैदेननायाव गुबुन गुबुन दोलोनि गोबां सोद्रोमाफ्रा UPPL दोलोआव जयेन जादों। BTC बेसायख'थिनि दुंहाव बारा जेरैथिंबो बारगासिनो दं। जों बयबो मिथिगौदि BTC बेसायख'थिया गेजेराव जानो थाखाय 1 दानानो गैलिया। लोगोसे बेखौ नोजोर होनानैनो सुबुंफोरनि दोलो सोलायनाय हाबाफारियाबो थाद'नाय गैयै सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि माखासे सुबुंफोरा UPPL दोलोनि मावनाय नियम आदर्शखौ मोजां मोननानै बिसायख'थि जायैनि सिगांनो जयनिं जानायखौ जों सानफ्रोमबो नुनो मोनगासिनो दं। 22 बोसोर BPF सरकार दैदेननायनि उनावबो माखासे बियाबाव जौगानायनि आंखाल जानानै दं। बेनिखायनो सानफ्रोमबो गोबां रायजो राजाफ्रा UPPL दोलोआव हाबगासिनो दं। थिग बेबादिनो खैराबारि बियाबनि जालुकबारियाव बाबुल बर'नि दैदेननायाव गुबुन गुबुन दोलोनि गासै 25निबो बांसिन सोद्रोमाफ्रा प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव जयेन जादों।